हांग्रिमोनदि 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 मा खोनाय बायदि जानानै थायोब्रा खोमा गुदुङावलाय मा जाजोबखो सिरि थानांगौ महाराजा आंखौ जेबो बुंनाङा होमबालाय जेबो बुंथारला आं हप्पा लासिं सिं सिख्लागोर नागिरफिनलायबावो आरो गथ' थाखानानै हिनजाव गोदान नांबावगौ बेनो लाजिया बियो गथ' गथायफोरा बेनिफ्रायसो सोलोंजोबसिगोन बे सेंग्रा गोरलै बायदि मोनो बियो बोराय मांग्रांग्रांनो आयै उदांस्रि साननि गाहाम हामलायनाय थाबाय मा उदांस्रि सानहाय आयै बेखौथ' सिनायबाय दा नोङो हादरनि फिरफिला हादरनि मोनसे हारियारि नेरसोन नङा होमबा बेखौलाय मिथियो बे नैबे फिरफिलानि गेजेराव थानायालाय मा बियो गल थानाया बे जाबाय अशोक चक्र आयै अशोक चक्र देलाय आबा सना खोन्थालाय फिरफिलानि बागै आयै फिरफिलायाव मोनथाम कालार दङ ना स' गोजौनि कालारानो जाहैबाय गेरुवा कालार बेनो जाहैबाय हादरनि गोहो बोलो साहसखौ बुजायो आरो गुफुर कालारा जाहैबाय धोरोमनि थाखाय शान्ति गोजोननाय ना जेराव अशोक चक्रबो दङ आरो गोथाङा जाहैबाय जौगानाय देरहासारनाय एकदमबारे गोजोनखौ लाखिबाय थानाय आरो गोजोनै थाबाय थानाय जेरै सुख बिकास शुभ मंगल आरो बेफोरबायदि आरो फिसा साब्बास बिदिनो रोंनांगौ दे बिदिनो हादरनि खोथा हारिनि खोथा रोंनांगौ दानिफ्रायनो सोलोंखादे आबा दे नोम्फा बायदिल' दाजा नै आंखौ जावाबानो जाया आं गेलेनाङि दे थाफै दे नै गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो मोजां फोरोङोबा मोजां गियान होयोबा गियान रोङो बेना अमाराजना जाथारा खालि हिनजाव बेनि अनगा जेबो गोसोआव फैया जेबो दिमागावनो फैया अमा राजा नाम ओरैनो होमाराखै बिनो अमा राजा नाम लानानै अमानि आखलखौनो मावगासिनो मालायनि बारि बागान उरैबाय थानाय मानसि मोनासै आङो मानसि हौवा मोनासै आं अमाखौसो मोनबाय आं ओमफ्राय माखौथो खोनासंबाय थाखो मानोथो जेबो बुङाखै माथो नोंलाय आंखौ जेबो बुंना होनदोंलाय बेनिखायनो जेबो बुङाखैब्रा आं हप्पा खालामना थादोंब्रा आं खुगाखौ हप्पा माबा मोनसे बुंबाबो दाय बुङाबाबो दाय हिनजावफोरजों जारलासोलै बन्दुफोर जारलासो सयथिबो दा हिनजाव लाखालै दा हिनजाव गोसोथोखा बारा नांगौबा लाइन मारिबाय था बेजों लाइन मारिलाय बैजों मारिलाय लाइन मारिबाय था थेवबो हिनजाव जाथिखौ हाबा दा खालाम मिथिबाय होमबालाय हौवाजों हाबा जा आरो नोङो साला फोरासिसो खाथिनांसिन बायदि मोनदां मानसि लेथ्रा बाथ्रा मुगै खोथा बुङोब्रा नोंलाय हांग्रिमोनदि मानो आंलाय हौवाजों हौवा हाबा जानांगौ जाखो आयौ तात होमबालाय मा गुदि गैया बिजौ गैया खोथा बुङो बेलाय हिनजावफोरखौ नांगौबा हिनजावफोरजों लाइन मारिबाय था मा होननाय जाखो बेलाय ओइ हांग्रिमोनदि साला माथा गरम हाट बायराव थांसै आं आंखौ नुफेरै बायदि मा नायबाय थादों नोंसोरलाय बेनोथ' गथ' गथायखौ गारनानैलाय मानो बेफोरबायदि फानफैखोब्रा नोंलाय हापां आंहा जे बुदांखौ लानो थिनदों आं बखालिसो जाबाय होमबा एसेबां गिदिर कन्ट्रेक्टारानो हिनजावफोराल' गथ' खांदों होननानै गथ' खांनांगौ बानांगौ नायनांगौ नामा हौवाफोराबो बिफाफोराबो नायनांगौ दा बेनिखायनो नारजि बुदांनोनो होबोबाय आं गथ'खौ आगले हाफां नोंबो माथो रुल्सफोरालाय हिनजाव फारसे हौवा समान जाबायबालाय मालै हाफां बिदि होननानै लखनौनि सिख्ला बायदि हौवाफोरखौ बारल' सोबागोन नामा मोनहास'आनो बाल्टिंलायना सोबागोन नामा माथोहाय दाय मोनबालाय दाय मावबालाय मानोथो ओरै हगारनो आंथ' मा बारल'नानै सोबानो बारनानै बारथिंनानै बारखोनानै बारज्ल'नानै एकदमबारे गोजौनिफ्राय बारनानैसो सोबाखागोन जोखागोन आं बिदि होननानै दाय गैया मा गैया बारल' सोबागोन नामा हे बारल' सोबागोन नामा लखनौनि सिख्लाया जि बारल' सोबायदोंब्रा अना खानानै औब्रा खायसे हिनजावसाफोरा पावारखौ मोनदों होननानै जि मिसइउज खालामोलै जाय सिख्लाफोरा मोननांगौ पावार मोननांगौ बेफोर मोना जाय सिख्लाफोरा थङाले बाङाले एकदमबारे जाथारो बिसोरसो मिसइउज खालामलाबायो पावारफोरखौ औब्रा पावार होदों होननानै जि बायदि सिख्लाफोरा हौवासाफोरनि सायाव अयथासार खालामग्रा जाबायलै खायसेया हौवासाफोरा दाय मावा आरो मावो हौवासाफोराबो खायसे दुथां थायो हिनजावसाफोराबो खायसे बिराद थास' थायोलै थास' बैफोर थास' सिख्लाफोरनि थाखायनो मोजां सिख्लाफोरा बिसोरा गाज्रि फान्दोआव गोलैनाङो आच्छा हापां लावदुमिखौ थाइनै हरलाय थाइनै सिगांनि बाखि हरग्रो आयला सिगांनिखौबो हमबाय थाबावो आरो माहाय अमा राजा बिजनेस इज बिजनेस मिथिबाय फालांगि इज फालांगियाव थाइसे थाइनै खम बुरजा जेबो गैया ना आङो थाइसेनि खम लागोन ना थाइसेनि बारा लागोन जि बेसेना बेसेबां दाम बेखौनो लागोन आं हरदोब्रा थाइसे हरदो दरखार गैया फैसा हरग्रो बेनिफ्राय फिथा ला ओइ बे नोंनि गोखाखा लावदुमिखौसो नोंनाबो माथो सियालनि बायदिसो जाबायलै अमा राजा आंगुर फिथाइया गोखै होननाय हा आंगुर फिथाइखौ जानो लुगैनानै नायदावबाय थाबाय बिफाङाव थानायखौ उनाव मोनजायैनि आंगुर फिथाइया गोखै जालांबाय नामा बेनिसो आखल माथो अमा राजा नोंना बे हाफां माइसे लबि माइसे खिबु सेरथेब्रा थाइसे थाइनैखौबो गारा
थाइसे थाइनैखौ बयनिफ्रायबो गारबाय थाबा माथो आंनावलाय मा थागोन सन्दलानिफ्राय थाइसे गारबा बुमब्रुनिफ्राय थाइसे गारबा नोंनिफ्राय थाइसे गारबा आंनाव माथो जेबोआनो थानाय नङा बिदिबा बयनोबो अनै अनै होबा आयु नारजि बुदां गथ'खौलाय मानो लाबोखो नुवाखै हाफां गथ'आ गाबनायखौ नोंहा बुरखायनो हायामोन आरो बिमायाल' बुरखायनांगौ आरो ए नारजि बुदां गदाय लादों नों गदाय हिनजाव गदाय मा होननाय जादों बेलाय औ बिदिनो फोरोंदों अमा राजा बिदिनो फोरों नारजि बुदांखौबो नों बायदि खालामनो नाजा नोङो दालाय माथो गथ' गाबनायखौबो बुरखायनो रोङा नोंलाय हा नों बायदि बिमाखौलाय मानो नांगौब्रा बेनिखायनो गुबुन बिमा होफैगोनब्रा अमा राजा बे जों सानैनि खोथासो मा गेजेराव मा बुंबाय थायोब्रा नोंबो मालाय ओइ नारजि भाइ नोंनि दुखुखौ नुनानैसो बुंदोंलै आङो ओइ जोंहा मादै सासे बुरैनानै दङ बेखौ नांगौबा होफैगोन आं नोंनो नारजि बुदां बुं नोंल' राजि जा गाबोननो लायगोन आं ओमफ्राय उनाव बिमादैखौ बिबाजै लिंनोसै नामा नोङो साला सनथला आच्छा बेफोरखौ बाद हो हाफां नो गथ'आबो होनदो आइजो थादे गाबा गाबा आव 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 मानसि खोनायो मानसि नुयो आव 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 गाबा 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 हाफांनि फिसाया गाबनो मोना बिदि आव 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 नुबाय हाफां बाहादुरिया गथ' फिसाखौबो बोरै बाहादुरि बुरखायो ओइ नोंनो बुरखायना जुदि नों रोंसोयोबा नोंनो बुरखाय नोंसो बिमाना आंसो बिमाहाय बेफोरबायदि बुंनो बोरै बुरखायबावगोन आं बे गथ'खौ हे आहार बिदों बियो आहार बिमानि गाइखेर जानो नागिरदोंब्रा हाफां बियो दौदो ओइ हाफां नोंखौ बेनिखायनो बुंदों नां बाहेराव बेफोरबायदि फिथा फानफैनांला नों न'आवनो थादो नों गथ' गथायफोरखौ नायदो नोङो हाफां नै दरखार न'आव थानो आं न'आव थाया आं गथ'बो खांगोन गथ'खौबो लागोन आं फिथाबो फानगोन ओमफ्राय सासेयालाय हिनजावसाया न'आव दं बिबैजों सासे हरदोलै आं खांनोसै हाफांखौ गथ' खांनो हाग्रा बायदि नुथाराखैलै माने गथ' फिसिनो आरो सन्दला बिदि बुङो नामा बिमाफोरालाय फार्स्ट टाइमाव बिदि रोंखाया दा उनाव रोंलांगोन ना लासैनो थारमाने फुटबलनि टिम बानायनो नागिरदों नोंसोर टिम इण्डियानि जानानै गेलेनो बाय मानसिफ्रा मा होनबाय थायो थौ न'आव थांसै हाफां दहाय नाजोबदां गथ'बो गाबबायथारा थौ थांनोसै हाफाङा मानसिया गाज्रि नङालै जेखौ खालामनानैसो गारबाय थानो बिदि मानसिया बुहुत खम जायोलै माने खस्थ'खौ बुजिया बियो हाफाङा खस्थ'बाबो माने मावथारगोन आरो दुगियाबो बारा ना लेभेलाबो बारा घमन्डियाबो बारा अहंकारियाबो बारा ओमफ्राय खामानिखौबो मावनानै दिन्थिथारगोन होननानै लेभेल दिन्थिनायाबो बारा थिगानो गाज्रि नङा हाफाङा सान्थला आदै आइथिया बहा बेरायहैबाय थायोब्रा नोंलाय आंजोंसो दंफायोमोनलै आंजोंसो दे न'आव थांदो थांनानै आं नोंखौ 1 2 3 मुखस्थ' लागोन दिनै थां आले सन्थला भाइ नों टिउसन लादों नामा जायफ्रानि साननैसो आंनि न'आव थाथ'गोननोलै जायफ्राया जोंना थुनथुलाया गालांदों बहाबा थांदोंनो थुनथुलाया अबेबा कम्पानियाव खामानि मावनो आंनावनो गालांथ'दों आरो गथ' खांनोसै नामा नोंबो हाबा जायैयावनो हाय सन्थला औलै अमा राजा गथ' खांनायना नायनो नागिरदों र' दा गथ' खांनाया बोरै मोनो नायनोसै उनावहाय गथ' फिसिनाया मोजांबा उनाव हाबा लानोसै सोरखौबा सासे इनिफ्राय गथ' खांबाय थानोसै थोद साला खर'सो दुंजोब्बाय आं नोंसिनि खोथाखौ खोनानानै जानाय नङालालै नोंजों जों थाबाय थाबा सानबेसे खानो बमब्र सानसेबाबोथ' नों हाबा जाखानांगोन गथ' गथाय खांखानांगोन जाबालै आंहाबो मैगंनि बिजनेसा एकदमबारे बिराद गिदिर कारबार खालामथारनो नागिरदों थांनोसैलै आं दमसाव बोराय सासेजों रायलायहैनि